जोङो दिनै सानथामाव आगान सुरबाय जे जोंनि आन्दलन खालामनाया जे गासै आसामावनो गासै जिल्लानि आन्दारावनो गासै ब्लकआवनो दा जोङो दतमा ब्लक जानानै दङ। दा जोंनि आन्दलन खालामनायनि गुबै ओंथियानो जायो जों गोलाव समनिफ्रायनो बे कन्ट्रेक्चुएल स्टाफ जानानै पेनाल्टि डिपार्टमेन्टआव जोङो नांथाबनानै दङमोन आरो जों जायफोर खामानि मावबोनाय बे गासै अल आसामावहाय 8,000 जन कन्ट्रेक्चुएल स्टाफफोर दङ। बेनि गेजेरावहाय कम्पिउटार एसिस्टेन्ट दङ, जिपिसि गोदानै फैनाय दङ, एग्रिडेटेड इन्जिनियार दङ, कम्पिउटार एसिस्टेन्ट आरो जिआरएस दङ। दा बे गासै जेरै माने जोंखौ जेरै बाहायबाय गभर्नमेन्टआ दिनैनि डेटआवहाय जे जोंनो होनाय खामानि मावनायनि बिनिमयाव जेनाखि होनाय रिमिउनेरेसन ओरैबायदि गाहाय, ओरैबायदि एसेल'थार, इनसाफिसियेन्ट, थोयै लोमै, बिनि थाखाय जोङो खुथार एसोसिएसन बानायनानै अल आसाम मोनसे स्टेट लेभेल कमिटि बानायनानै स्टेट डिसपुट कमिशनार लेभेलावहाय फेर फाथिबोदोंमोन, मुभ खालामबोदोंमोन, मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं होबोबाय थादोंमोन, इस्युफोरखौ प्रडिउस खालामबोबाय थादोंमोन, बिथांमोनाबो खोथा होबाय थादोंमोन। नाथाय बे खोथा होनाय बायदि बिथांमोना मोनसेबो लाखिनाय जायाखै। बिनि जाउनाव दिनैनि डेटआव सौफैनाय बे सानथाम जेनाखि आन्दलन खालामनाय बेयो गाबोनबो समफोरबो गोसोम बेस गाननानै जोङो सालायलांगोन। आरो बेनिफ्राय 18-19आवबो जोंहा डेडलाइन होखानाय जाबाय। जों गासै डिसिनि दरखं मोखाङाव जोङो बे एखे धरनाखौनो जों होनाय जागोन आरो जोंनि धरनाया ओरैबायदि थाबाय थागोन जेसेबां दिन गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जेबो एक्सन लानाय नङा अब्लासिम बे जिनिसा जोबनाय गैयै बे जोंनि सोमावसारनाय बा बे जोंनि पेन डाउन खालामनाय, जोंनि दुख प्रकास खालामनाय बे हाबाफारिया रानिङैनो थाबाय थागोन। आरो जोंनि जेनाखि गाहायथार इसु, जे इसुफ्रा बेनो जाबाय जोंनो रिमिउनेरेसन बहुद खम होनायनि थाखाय जों एग्जाम्पल हिसाबै जों जिआरएसनि जेनाखि जों मोननाय रिमिउनेरेसन जों दिनैनि डेटआव जों 18,000 मोननाय जायो। एग्रिडेटेड कम्पिउटारा जोंजों एखे जायो, जिपिसिया जोंजों एखे जायो। एग्रिडेटेड बिथांमोना टेक्निकेल हिसाबै एसे बांसिन मोनो, जों बिसोरनिखौ इकुइरेट जों मिन्थिया। अब्लाबो बिथांमोनहाबो बिराद निम्नतम बे एकदम इनसाफिसियेन्ट दरमाहा रिमिउनेरेसनजों खामानि मावनांगासिनो दङ। बेनिखायनो बे आन्दलननि गेजेरजों, बे सोमावसारनाय, बे दुख प्रकासनि गेजेरजों जे जों जाहाथे माने जों मोननांखाखौ जेखौ होबाय थादों, होनानै दङ, बिनि बादैबो मान्थलि जोंनो जाहाथे एडिशनेल हिसाबै बा माने एककालीन हिसाबै मान्थलि आरोबाव 30,000 करि बारायनानै होनाय जायो। आरो गासै सरजाबनानै बेनिफ्रायनो मान्थलि इयारलि जाहाथे जोङो आरोबाव जोङो 10% इनक्रिमेन्टखौ मोननो हायो। बे जाहैबाय जोंनि दरमाहानि सायाव थानाय जोंनि इसुखौ जोङो प्रडिउस खालामनाय। आरो थिग बेबायदिनो जों गोलाव समनिफ्राय खामानि मावबोनायखाय जोंनि बोसोरफ्रा आरोबाव बेलेग जब खामानि मावनायनि जेबो सोलिलाखाय जे बेखौबो जोङो 60 बोसोराव जिहेतु साख्रिनि नर्म्स मथे रिटायार जायो, बेनिखायनो 60 बोसोरसिम जाहाथे जोंखौबो जब सिकिउरिटिखौ होनाय जायो, सिकिउरिटिखौ जोंबो मोननो हायो, बे मोनसे थाबाय। आरो थिग बेबायदिनो जोङो लाबावदों जाहाथे हिउमेन मोनसे रिसर्स मोनसे जेनाखि बे आयेन थाखाबाय, बे हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनि आन्दाराव थानाय हिउमेन रिसर्सनि जेनाखि फान्ड, बे आर्टिकेलनि गेजेरजों जोंखौबो एखे हिउमेनखौ रिसर्स हिसाबै जोंबो बे फेसिलिटिफोरखौ मोननो हायो। आरो जोंनि लुबैनाया बे मोनसे हिउमेन रिसर्सनि आन्दारावबो सोनानै जोंखौ जोंनि मोननांगौखौ मोननो होनाय। आरो बेबायदिनो माखासे गोबां जोंनि खामानि मावनाया गुबुनफ्रा जेरै मावनाय एखे खामानिखाय एखे बेथन मोननांगौ, इकुवेल वार्क इकुवेल पे, बे जिनिसफोरखौबो जोङो मेजर डिमान्ड हिसाबै जोङो बेखौबो प्रडिउस खालामबाय। दा दिनैनि डेटआव जों आसा खालामदों दहाय बुंनाय बायदि जेब्लासिम गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जेबो एक्सन लानाय जानाय नङा अब्लासिम जोङो बेबायदिनो थाद'नाय गैयै जोङो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थानाय जागोन। आसा खालामदों बेबायदि दिनैनि जोंनि सोमावसारनाय एबा जोंनि पेन डाउननि गेजेरजों जोंनि दुखु प्रकास खालामनाय, जों खामानि मावनायखौ बिरद खालामनायनि थाखाय जे अननानै स्टेट गभर्नमेन्टनि जेनाखि मिनिस्टार, जायखौ जोङो चिफ मिनिस्टारखौनो बुंगोन, डाइरेक्ट जाहाथे चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बिनि सायाव गुरुत्त होयो बा माने डिपार्टमेन्टआ बिनि सायाव गुरुत्त होयो। थिग बेबायदिनो जोंबा जोंनि बिटिसिनि काउन्सिलनि जेनाखि डिपार्टमेन्ट आरो माने काउन्सिलनि गभर्नमेन्टआबो, जोंनि मिनि गभर्नमेन्टआबो बिनि सायाव एसेबाबो नायफामनानै माबा मोनसे खामानि मावग्रा बिथांमोनखौ माने माबा मोनसे फेसिलिटिखौ होदेरनानै खामानि मावग्रा बिथांमोनखौ जों लुबैनाय बायदि सुफुंलाङो। जों बेखौनो आसा खालामनानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो आसा खालामबाय निस्सय बिथांमोना जोंनि बुंनायखौ खोनासंगोन आरो बिथांमोनाबो निडफुल एक्सन लागोन।